खुलुमबाय आं किलिकां ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 7 डिसेम्बर 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन दिनैनि सानखौ आर्म फर्सेस फ्लेग डे महरै फालिनाय जायो 7 डिसेम्बरा भारत हादरनि रौनिया हान्जानि फिरफिला सान जाय भारतनि सन्मानखौ जौगाहोनो जुजिग्रा रौनियाफोर आरो दावहारुफोरखौ मान होनो थाखाय बोसोरफ्रोमबो 7 डिसेम्बराव भारत हादराव रौनिया हान्जानि फिरफिला सान महरै फालियो आरो गिबिसिन रौनिया हान्जानि फिरफिला सानखौ भारतआव 1949 मायथाइयाव फालिनाय जादोंमोन बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ इन्टारनेशनेल सिभिल एभिएशन डे नेशनेल लेटार राइटिं डे आरो नेशनेल पर्ल हार्बर डे अफ रिमेम्ब्रेन्स महरै फालिनाय जायो नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय गोजोन्थों